सिं बेरफुंजानाय र' खयथा दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सय सात आठ नय नयथा बेरफुंजान दाउदै खनफैबाय आं नै दाउदैखौ बिदिनो खादा मोनसेयाव दैदेरलाजोबो ओमफ्राय बे दाउदै खननायनिफ्रायनो नोंथांमोनखौ बरायहरलायबायहाय सनाफोर नै फुंनिफ्रायनो आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन ओमफ्राय आंहा दाउदैखौ बिदि मोनजायो सनाफोर दा लुबै दाउदैखौ बायनाङा हानै थास' सोनोसै सनाफोर दिनै थास' बेदर जानोसैलाय आरो बे थास' बेदरल' नङा नामा बेना आरो नामा मोनसे बर'नि रावाव दंबावो दाउसा खर' होनो बेखौ दाउसा खर' सनाफोर थास' बेदरावबो गोलैजोबा थास' आथिङावबो गोलैजोबा बेदरजों आथिंजों बेखौ दाउसा खर' होनो सोर मोनथिया मोनथिना लादो दिनैफ्राय दाउसा खर' होनो बेखौ नैहाय आंना बोरायना खानाया मोनजोबथारबाय एसे खिथुथिं फिनिसिं खालामना होनसां अन्थाव बाथाव बिदि बोरायनायखायनो लाफाजाया आंजों भिडिअआव मा जाबावनांगौ जाखो आंनो बुरैयाखै नैहाय न' लाथ'लाय माबायावसो नांलायलांबाय अन्थाव बाथाव बेहाय नाङाखैहाय सबाय बिमासो लावदुम सबाय बिमा दंलायथारो गोदोना सेरावनो नैहाय लोगोफोर आंहा नाखौ एसे एवग्रोबाय ओमफ्राय नै थास' बेदरखौ बिदि खेबसे संखायो आङो नाया आराम रसजोंनो बिदि थास' बेदरजों संखाबा आं बेखौ लदबसो संगोन सनाफोर आं बिदि साग्लिनाय सङा लदबसो जागोन आङो जाब्रां एसे देनायखौ होनोसै जाब्रां होनांगौ सनाफोर जाब्रां मानिनि मादैया नै दाउसा खर' थास'खौ बिदिसो सङो लेथेब ओमफ्राय नै मादैया ब्रां लाखाबाय फिसाफ्राथ' नाखौ जाखायो नालाय फिसाजोआ थास'खौल' एसे जागोन नै मादैनि खानाया ओरैबादि गोथाव जाखाबायना टेस्ट खालामबाय आङो सनाफोर थास' दाउसा खर'खौ बिदिसो सङो आंनि तारिखायाव हेल' सनाफोर नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओंख्रिया नै दिनैनाबो गोथावथार नैबेखौ दालि साइलागाम दालिखौ बारा लानो गोसो गैया थेवब्लाबो एसे लाबाय नैबेखौथ' नुखाबाय सनाफोर मादैना बिसि गोथाव ओंख्रिया जि गुदुं दासो मोनदों थास' बेदर दाउसा खर' ना आं बिदि लेथेबसो सङो सनाफोर बेखौ साग्लिया ओमफ्राय नैबे मान्दे भाजा ये मिर्ची का साथने एक बहन ने बोला था मिर्ची का साथने बना के खाओ इसलिए इसके कारण मैं बना के खायास सनाफोर नायलांबाय थादो सासे बिनानावा होनदोंमोनखि हिन्दी भाषी बिनानावा बाथोन बानायनानै जानो बिनि थाखाय दिनै बिनि मुङाव बाथोन बानायबाय हिन्दी रायलायनायाथ' जाखाया नालाय बिदिनो फुटा एसे बिसिनि थाखायबो रायलायनांगौ जायोना जाया सनाफोर नाय ना गोराना मादैनि ओंख्रि आयो ना गोरानखौबो एसे एवना होदोंना बिराद गोथाव जाखादों सनाफोर बरिया जा गुदुंलै ओरैबायदि गोथाव जाखादों ना माबाया थास' आथिङा डेन्जार गुदुं खफ ओंखारलायबाय नै आमथा नालाय सिङावसो दुथेनानै थायो सुवा सनाफोर नै बिगु माबा सु गारखाया आं नाखौ उख्रेबजोबो सनाफोर बोथोरा दिनै बिराद मोजां बार खोलो खोलो मैया अखा हादोंमोन ना बरिया
गुदुंथारलै मान्दे सनाफोर गोलाव गोलाव मान्देखौ आङो बांद्राय मोनहोआ आदा मराल' मोनहोयो मासि गोथाव जादोंथाय बाराबो जि मोजां बारदों जोंना क'क्राझार टाउनाव बे थास' बेदरा जि मोजां ओंखारो आयु हौरै थानारदथिं हा मोजां मोजां बानलु बाथोन आंनि फेभारिट आंना बिदिनोसैलै सनाफोर जानाया गाला गिला सोलायनो रोङा आं दाबो परिबर्तन जानो रोङा दैयाबो गोथावथार जोंनि बाहायथ' थास' बेदरा दाबो मोनाना मालाय हौरै साहा जाहारबारि हाग्राबारिसो बे मालाय बिसिनिथिं हा गोजौ ना साहाजों हाग्राबारिनिसो मानाबो मानगौमोन खोमा आं जाब्रां होबायना बरिया सोरबा सोरबा होनहरो मोनथियैफ्रा मा जाब्रां होननानै मेजेरनाय दं आरो बे मेजेरो सबखा मुलियावबो होयो मोजां आरो गगा मोनबा गारमा साबा दै गुदुङाव फुदुंदो गारमाखौ ग्ला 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 खालामदो आरो साहाबो लोंजायो आरामनो गारमा साबाय थाबा साहा बानायनानै दाउआ एम्बु हमना लाबोबाय आं बेखौबो जानो बाबाय बेखौ जानो बाबाय बेनो बिराद गोथाव जानानै थांसैलाय दखानाव जाब्रां स्लिम जाजोब्बाय मादैया सनाफोर जानाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा रोजा रोजा साबायखर आरो जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय आरो डाबल रोजा साबायखर गोजोन्थों नैलाय जानायफ्रा हफ्ला हफ्लि आयु दासो मोनजादों होननाय बादि मेंख्ल' जालायथारदों अबाहाय सोरनि थाखाय मोनजाखोबा मानि जाखो दखान गोदान खोन्थायासै रावबो दखान गोदाननि दखान गोदान जादों आइ मिराया जाहोदों रसगल्ला
बिनानै जाजादों जोङो आसरितसो नै एं बिबाय थानानै जाहोबाय आङो आंहा बांद्राय बिबाय थाबा अननो ओंखारलायलाङोहाय खेबथाम गोजोन बिदों बिसोरो आयु जों दाखालि दखान खालामनाय जोबहां नायफैदों गथ'आ नोंसोर रावबो नायफैयाखै आयौ आंनि दखानखौ गावस्रासो नायफैलायबायलायनो जोंसो नायफैदों हादोंना हायाखै होननानै आरो बेनि थाखायनो नोंसोर दिनै मोनजाबाय आरो जानो होननानै बुंबाय थाखादों जोंना बाथाबारिनि सिख्लाफोरा नै बेहा बिहामजो मंग्ले नै बेहा बिजावजालि मालाय हाथाय जाफैदों बिस्थिबार हाथाय मिस्थि एसे जाहोहरबाय आरो न'नि मानसिखाय एसे जादो दे जादो जाबाय नेमखि रसगल्ला खाथाव नेमखि दा नै आंना लोगो सासे फैबावलायबायहाय दखानाव दसे रेस्टुरेन्ट बायनाय आंहा लोगोनो मा लाबोदों मा लाबोखो मा बुस्थु फाग्लि बैसागुनि आयु बाला आयु मानो बोथोर गैया बादाल गैया आंनो बिदि होफैलाबायखो आयु नै सनाफोर मा बुस्थु बेलाय आयु मावबाय थायो माबा बैसागुआवनो बे आंनो लाबोना होफैनो होन्दोंमोन ओमफ्राय नै सोर फाग्लि मुलिसो जागोन बे आं गिलायलाङोलै बिदिखौ आयु नायलाय ओरैबादि गोसोम नै सनाफोर आंना लोगोफ्रा मा रोखोमनि थायो नायलाय बैसागुनि जौ बिदैयानो दासिमबो दंनो ओमफ्राय आंनो बेखौ होफैबाय अनथाव बाथाव गावदाङा मासिबां अनो होनबा नोंसोरो आंखौ आयै सनाफोर आंबो अनोना आं नोंनो दा र' माबा जाहोफैसै गोदैनो दे होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर सना लोक्षि गावदां नै गुरुबि दाखा गोदै गाइखेर दाखा लोगोनो जाहोनोसै आंनो बक्सिस होफैनायनि आंबो बेनो बक्सिस लोंहोनोसै एसेल' थान्दानि थान्दा एसेल' थाथारोना एसे मा थानांगौ एसे थाबावनांगौ दाखा बिखायाव थान्दा मोननायनि बिखाया गुसु मोनहैलायथारसिगोन आरो मा गोसोखांनानै लाबोआ नोङो बे बुरजा बुस्थुखौ आङो गोसोखांगासिनोखा ओमफ्राय एखमबा थांगासिनो जा लोगोजों फैदा नुबाय आंना लोगोआ बेसेबां अनो होनबाय थाग्रा गासै सिगांनो गंसे हरबाय